खुलुमबाय बर'नि निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो आरो गोदानै नायदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो। थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ जागायजेननोसै। उदालगुरि जिल्लानि फुथियासाङाव दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफाद (ASA) उदालगुरि जिल्ला कमिटिनि नाजानायाव पानेरि ओनसोलारि कमिटि आरो बांसिन रायजो राजानि हेफाजाबाव 21 थि थागिबि माहारियारि मुंख्लं सान फालिदों। आरो उदालगुरि कुसुबिल पुलिसनि गुलिजों मुंख्लं जानाय आदिबासि नखरनि सोद्रोमाफोरनो नखर सुंथानो थाखाय आसाम सरकारा राहा खालामनानै होनांगौ होननानै दाबि दैखांदों बाबुल पाइकआ। 30 जुलाइनिफ्राय कक्राझारनि SAI स्टेडियामआव जानो गोनां डुरान्ड कापनि टिकेटखौ दिनै सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बुक माइ श'आव हाबनानै दाननानै लानो हासिगोन। बुक माइ श' एपखौ नोंथाङा प्ले स्ट'रआव थांनानै डाउनल'ड खालामना टिकेटखौ दाननो हागोन। उदालगुरियाव दिनैनिफ्राय आसाम नाङै 44 थि जुनियर बक्सिं बादायज्लायनाया जागायबाय। उदालगुरि टाउन बिष्णु राभा कृष्टि संगबन हौवासा आरो हिनजावसाफोरनि चेम्पियनशिप बादायज्लायनाया उदालगुरि डिस्ट्रिक्ट बक्सिं एस'सिएशननि बादायज्लायनायाव जागायजेनो। उदालगुरिनि बिष्णु प्रसाद राभा कृष्ट भगबानाव बै हाबाफारियावनो BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होफैयो। BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा ड नीलुत स्वरगियारी आरो बुहुमनां बक्सिं गेलेगिरि इन्टारनेशनेल बक्सिं प्लेयार जमुना बर' बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथियो। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सालबारि फरायसालिमायाव सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय फोरोंगिरिफोरजों जर'खा सावरायलायनाय हाबाफारि खुंदों। 133 थि डुरान्ड कापआव मुंदांखा बलिउडनि फावखुंगुर जन आब्राहामआ कक्राझाराव फैगोना 100% रोखा जाबाय होनना खौरांनि गेजेरजों दावबायसा बर'आ फोरमायदों। कक्राझार ओनसोलनि चन्दनपारा गामिनि अनुराधा रायनि आंगो बिसि प्रिया राभा मुंनि सासे आइजोआ थांनाय 18 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दं। प्रिया राभाया कक्राझार ओनसोलनि सिङाव पुलिस स्टेशन देबालिगुरि गामिनि थागिबि ज्यतिर्मय राभा आरो रेनुका बाला राभानि फिसाजोमोन। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय प्रिया राभाखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 9365 515 198 आरो 875 398 7456 नैबे होनाय जानबुं नम्बरआव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। कक्राझार पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। कक्राझाराव खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। कक्राझार सहरनि वार्ड नम्बर 3 शान्ति नगरआव बिखुनजो कल्पना मालिक आरो दीपशिखा मालिकखौ खास्रि-बिस्रियै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ मानब साहाखौ आसाम आरो सोनाब बंग बर्डारनिफ्राय हमनो हायो होनना कक्राझार जिल्ला पुलिसआ फोरमायो। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय सासारगाव खोन्दोसेनि थागिबि जिबेश रायआ गकुल बर्मननि उनाव KAC नि चिफ एक्जिकिउटिभ काउन्सिलर महरै सायख'जायो।